काराटे गेलेनो मोजां मोनग्रा बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां नैथि चिरां जिल्ला काराटे चेम्पियनशिप बादायलायनाय हाबाफारि खुंफुंदों। चिरां जिल्ला बिरहांगावआव थानाय बडलेण्ड दरबारनि नब्लाङाव नैथि चिरां काराटे चेम्पियनशिप 2022 खौ दिनै खुंफुंनाय जादों। बे काराटे चेम्पियनशिपखौ 31 नं सिडली बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा गोथौ बिबुंथि होनानै बेखेवनानै होयो आरो एमएलए जयन्त बसुमतारीया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों दि सिगांनि समाव काराटे एसोसिएशनखौ अलिम्पिकआव गनायनानै लायाखैमोन, नाथाय दा गनायथिखौ मोननो हाबाय। बेनिखायनो काराटे एसोसिएशनखौ सरकाराबो मिन्थिनांगोन होननानै फोरमायदों। बे हाबाफारियाव एमएलए जयन्त बसुमतारीजों लोगोसे साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि हरि नारायण खाख्लारि, समाजनि हाबा मावगिरि नरबेश्वर ब्रह्म आरो गोबां गुनगोनां आलासिफोर नुजाथियो। गिबियावनो दिनैनि नैबे समाव चिरां जिल्ला काराटे एसोसिएशननि सेकेन्ड जे कम्पिटिशन, बे कम्पिटिशनाव बाहागो लानाय साफ्रोमबो गेलेगिरि बिथांमोननि गार्जेन आरो नायगिरि बिथांमोनखौ आङो आंनि फारसेनिफ्राय गोसो गोरबोनि गोजोन हामलायनाय होग्रोयो। बेयाव सरकारा गोसो होयैनि बाथ्रा नङा। बाथ्राया जाहैबाय जे अलिम्पिक एसोसिएशना बबेबा गेमखौ बेसेबां गनायदों गनायाखै बिनि सायाव मोनसे बाथ्रा दङ। दा आं नुदों जे काराटेखौबो मोनसे समाव गनायनानै लायाखैमोन अलिम्पिक एसोसिएशना। दिनै नुबाय जे अलिम्पिक एसोसिएशना काराटेनि माखासे फर्मखौ गनायनानै लाबाय। थारमाने बे गेम हिसाबै बेयो स्वीकृति मोनबाय, गनायथि मोनबाय। दा गनायथि मोननायनि उनाव सरकारनिफ्राय निस्सय नोजोरा गोग्लैगोन। मानोना अलिम्पिकआ गनायाबा सरकारा हारसिं गनायनानै जेबो खामानियाव नांनाय नङा। मानोना अलिम्पिक एसोसिएशना गनायोब्लासो बै गेलेगिरि बिथांमोनखौ सरकारि बिथिंनिफ्राय माखासे सुजुग सुबिदा होनानै बेखौ गेलेहोनो हायो। नङाबा जेखौ एसोसिएशना गनायाखै अलिम्पिक एसोसिएशना बेखौ एनकारेज खालामोब्ला बै गेलेगिरिफ्रा इयुनाव ओरैनो बेखारै थानांनो हागौ। दा बे खारनावनो हयथ' सरकारि बिथिंनिफ्राय नैबे काराटे, ताइक्वन्ड' बा बेबायदिनो कम्फु माखासे बुस्थुखौ सिगांफ्राव एनकारेज खालामनायखौ नुवाखैमोन। नाथाय आथिखालाव जितु अलिम्पिकआ गनायबाय जेला बेखौ निस्सय एनकारेज खालामगोन। आरो जितु बियो सेल्फ डिफेन्सजों लोगोसे बिनि देहायारि आरो मेलेमारि मोनसे गेवसारनाय निस्सय जायो। मानोना बियो ओरैबायदि मोनसे गेम जायजों नोङो देहानि गासैबो माने जराफ्रा नोङो देमजोबनांगौबा बियो मुभमेन्ट जाजोबनांगौ। आरो जेला बे मोदोमनि देहाफ्रा मुभमेन्ट जाजोबो जराफ्रा, अब्लाना बे सासे मानसिया नोङो राफोद देहा मोननो हायो। राफोद देहा जायोबा राफोद मोनसे मेलेम जायो। राफोद मेलेमा समाजनि हयथ' मोजां खामानि मावगोन, दा देशनि थाखाय मोनसे मोजां खामानि मावगोन। बेखायनो मिजिं खालामदों दा नैबे काराटेनि गेजेरजोंबो जोंनि जाखांबोनाय इयुन जोलैफ्रा पुलिस मिलिटारियाव बिथांमोना जाहाथे गावनि थांनानै थानो थाखाय साख्रि मोनहैथों। आरो बे अलिम्पिक गेम जाहैनाय लोगो लोगोनो बिनि गेजेरजोंबो जाहाथे मेडेल लाबोनानै देशआ जाहाथे मोनसे मोजां मोनसे नाम खामायनो हाथों, ओनसोला नाम खामायनो हाथों, न'खरा जौगाथों आरो व्यक्तिगत भाबै बिथांमोना माबा मोनसे सुबिदा मोननो हाथों। आं बेखौनो मिजिं खालामो। नोंथांनाव हान्थु, सिं, गोदोना, आखाइनि आसि, सिंस्रि, दाफोना सानाय, आफादावनि सानाय, आथिं मिजुनाय सानाय, खर' जरा सानाय, आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय, जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।